लोगोफोर दालाङा बेनो नै बरिया दैयाबो नै ओरैजायबो हाजो आरोना हाजोजोब फुरा हाजोआनो हाजो अन्थायानो अन्थाइ माबायदि जायगालै बेलाय सयथिबो। हेल' लोगोफोर दा थांगासिनो दं आं खालामाथि नोंथांमोनाबो आंजों लोगोसे थफाबाय थादो। लोगोफोर दा गेट मोनफैबाय गेट खाथिनिफ्रायसो बानायनाय जाबाय भिडिअखौ ओमफ्राय नै जों दा एन्ट्रि बानायनानै लाग्रोनोसै आरोना एन्ट्रि बानायनानै लानानै थांनोसै डाइरेक्ट हाबलांसै बेनिफ्राय 13 किल'मिटार जाबाव जाहैदों खालामाथिया मोनहैगोना गेटनिफ्राय लामाया बिराद गिदिरथार एकदम हाग्रा सिंजों फैथारबाय आरो जोंना दा गेजेर नांबायानोसै बारा गोजान गैला मोनहैसिगोन आरोना गेजेर नांफैबाय दा। लोगोफोर फाइनालि जों मोनफैबाय दा मोनफैनानै नै दा गारिनिफ्राय ओंखारबाय आरोना गारिनिफ्राय ओंखारबाय बेनिफ्राय जोङो दा एकदम ओरै साफारसे थांगोरनायसै साफारसे थांगोरनानै नायहैग्रोनोसै आरोना अन्थाइयानो गोजा नुहुरबाय माथो हनै हाजोआबो बा माथो। लोगोफोर फाइनालि दिनैसो फार्स्ट टाइम खालामाथि हाजो आगर दं होननाय खोनादोंमोन अबे साइडजों थाखो नागिरहैनोसै आरो आं ना दा अबे साइडआव दङ माथो मानसिफ्रा बुंसोलायो खालामाथियाव हाजो आगर दं होननानै अबे साइडआवबा दङ दा नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नुफागोन दा आङो थांगासिनो दं आरोना अबे साइडआव दङ नोंथांमोननो देखायनो नाजागासिनो दं आङो। लोगोफोर दालाङा बेनो नै बरिया दैयाबो बिराद गुसु दैया सयथिबो बेनो दालाङा दालां बानायना होदों आरोना ओरै बारलांनो थाखाय दालाङाबो ससेल' बारा गिदिर नङा दा बे दालांजोंनो थाबायनानै फैबाय आरो आंना अन्थाइया बिराद गिदिरखा सयथिबो ओरैबायदि अन्थाइना सयथिबो न' थाइनैसो लांनो हाबा मोजां जागौमोनलै नायबाय थानो मोनगौमोन ना लांनानै दोनहैनो हायोबा बाब दै गोजा माथो बाहाय बेलाय दै जोब नै बोरैबा गाब्र'बाथाय गैला खम गुसु बे दैया आइरै गोसोखौ मोजां मोन्दों फैनानै बेरायफैनो मोननानै न'आव थाबा बरिं मोनबाय थायो नालाय ओंखायनो एसे बेरायफैबाय आरोना आं दिनै आंजों लोगोसे फेमिलि फैफादों आरोना फेमिलिफोरखौबो लाबोफाजोबदों आङो। आइया बाबरे बाब एफा गिदिर अन्थाइ अबेनिफ्राय फैनाय जाखो बेलाय अन्थाइयालाय ओरै थांबाय फेमिलिया जोंना दा बिसोरजों थांफागासिनो दं आरो आं नोगोर गिदिरखा नै सयथिबो एफा गिदिर अन्थाइ अबेनिफ्राय फैयोलै सयथिबो नै ओरैजायबो हाजो आरोना हाजोजोब फुरा हाजोआनो हाजो अन्थाइयानो अन्थाइ माबायदि जायगालै बेलाय सयथिबो नै बेजोंबो दै दंबावोसो बेजोंबो दै दंलायबावो आरो बेना दैया एसे देरसिन खोमा ना माबोरै जाखो र' नायनानै देखायनि आं नोंथांमोननो दैया एसे देरसिन खोमालै देरसिनथ' एसे दै नैबावबो दै दङ बाहायबो दै दं नै आसोल बुस्थुआ दासो नुदों बाबुनि खिनाय बे बाबुनि खिनाय बेयो एरनाय मोना माथो थाबायनो अन्थाइ गोजाखायनो जा गिदिर अन्थाइ सयथिबो मालाय हनै ओरै साहाबो दंहैयो गारि गंसे बिथिंबो जाहैदों पिकनिकआव माबा बेरायनोल' फैनाय जादों आरोना लाना फैबाय थेवब्लाबो जों हटेलनिफ्राय बायनानै लाबोजोबखाबाय बिदिनो बारा बुरजाबो नंखाया जोङो टटेल 7 जनल' फैनाय जादों नालाय फेमिलि गोजाजोबखासो संनाय खावनाय बानायफैयासै आरो बाहाय बालाया बरियालै जायगाया ओरैथ' बिराद मोजां सयथिबो भुटान नांबाय आरोना बेजों ओरैजाय साहा भुटानानो नांबाय बिफां गोजा बागान गोजा खम सेसा आरि माबा दं बे हाग्रानि जुनारफ्रा बेहाय हाबनानै नायहैनो मोनबा खम इन्ट्रेस्ट नांगोन बे मोजां जागोनथ'लै मै आरि थानो हागौलै बाहाय सेसा आरो बायदिफोरखौथ' बुंजाला अनेक थानो हागौ। लोगोफोर आङो दा एकदम हाजो आगराव फैबाय आरोना
हाजो आगराव फैनानै आं नै गाखोगासिनो दं दा फुरा गोजौथारावसो आरोना बरिया बिमाबो नै खोमसिखा ओरैबायदि समायना ना हाजो आगरा सयथिबो बा ओरैबायदि बिउटिफुल बिमाबो हाजो आगर नायलाय बरियाखा ओरैबायदि साइज सयथिबो नायलाय आयै नैबे फारसेथिं एसे गुफुर आरोना ओमफ्राय बै गोसोम गेजेरना अबा गुफुर दं अबा गोसोम दं आरोना फुरा बरिया आरोना जायगाया नै बरियाखा बिसोरो जाहैबाय भुटाननिफ्राय कमला फानफैदों बिदिनो गोबां बुस्थु लाबोदों आरोना कमलाजों लोगोसे बिदिनो जौबो दङ ओमफ्राय बेबायदिनो थान्दाफोरबो दं माखासे लोंग्रा बेसादफोर बायदि बायदि बियार टियार बेफोरबायदि दंलाबायो आरोना सिगाङाव थांहैयोमोन जाहैदों ओरैजाय सिदा थांग्रा दङ साहाजों माबा भुटानाव हाबहैग्रा लामा बेबायदिनो मानसिफ्रा जौ लोंलाबायनानै दाख्लैफोर आरोना एसे सिगाङाव जौ लोंनानै बथल आरि बुफायबोनायनि थाखाय दा हाबहोला जाहैदों आरोना नङाबा हाबहैयोमोन जाहैदों सिगाङाव दा बथल आरि बुफायना गारबोनायनि थाखायनो दा हाबहोथ'ला जाहैदों बन्द' खालामनानै दोनबायनो लोगोफोर जों दा जानानै लाग्रोनोसै ओमफ्राय बेनि उनाव दसे बेरायबावनोसै आरोना नै दा जोङो लाबोदों हटेलनिफ्रायसो गासिबो लाबोनाय जादों न'निफ्राय लाबोनाय जायाखै चिकेन बिरियानि आरो बेजों लोगोसे खुसिया भाजा अमा सावनाय ओमफ्राय रुटि बेफोरबायदिखौ लाबोनानै दा जाबाय आरो जों ना स' लोगोफोर जोबोद समायना खालामाथिया बेरायनो थाखाय नोंथांमोना सोरबाफोर फैयाखैब्ला फैनानै नायफैनो हागोन आरोना जोबोद समायनाखा जायगाया नै बाबुनि खिया नायलाय बाबुनि खिया नै बाबुनि खिया ओरैजायसो फुरा मानसिफ्रानो मालाय जायै लोङै मोसालायगासिनो दङ दा स' लोगोफोर दिनै मानसिफ्रा एसे खम जादों नै एसे मोनब्रै मोनबासोल' पार्टि दङ आरोना बिदिनो ग्रुप फैनायफ्रा आरो पिकनिक जानो फैनायफ्रा सोरबा सोरबाथ' हनै जायै लोङै मोसाबाय सोरबा सोरबा जायै लोङै मालाय जाखां लोंखां इन्जय खालामबाय सोरबा सोरबा बेरायहैदों like, share, comment and subscribe